फेन्दा गुफुर गुफुर उथुमै दिन्थिलायनाय माबा सिमिस फिथा नुजोबलायलायनाय गारलायलायनाय सोर हिनजावखौबा बिदि लाना फैदों दाउखा बे गोमथानि रावबो नङा जिंगा जासि आरो दे र' सिरि थाथ' आं खोन्थागोन नुनाय लोगो लोगो बिदि बादावखांनो नाङाथ' मानसिसोथ' এই মাইকী দুজনী মোক কিয় ইমান খং খং দি চাই আছে মোক কিবা কিবি বুকি আছে নেকি বাৰু মই এইবিলাক অকণো ভাল নাপাওঁ দেই তুমি নতুন মানুহতো একো ক'ব নালাগে চুপচাপ থাকিবা দেই আমি সব সমাধান কৰিম এইবিলাক আমি সব সমাধান কৰিম তুমি চুপচাপ থাকিবা দেই ओइ दाउखा बिदि नङा आंनि नङा अलबारनिसो मा औ सिरि था आं नोंनो उनाव खोन्थागोन ना जाबि सिरि था ओइ गोमथा मा खोन्थाखोब्रा नों ओइ बाजै माबा अलंबारनि हिनजावसोनो अलंबारनि मा होनखो अलंबारनि ओइ अलंबार नोंनि हिनजाव होननाय बियो औ दरे तामिलनाडुनि समायना थारना लाना फैबायलै आं इसोर साइज गैया बाइस गैया फेन्दा फिसा फिसा आरै फिसा फिसा फेन्दा गुफुर गुफुर नुलायलायनाय खिथु थाफ्लि नुहरलायलायनाय स्कार्ट गानलायलायनाय माबायदि हिनजाव बिलाय खानाय खंख्रिख्रि सिमिस फिथा नुलायलायनाय उथुमै नुजोबलायलायनाय ছি ओइ তুমি মোক এনেকা চাই কি বুকি আছে आयु दादागिरिबावसो কি दादागिरि मारि আছে औ ए अलंबार आंनिफ्राय फैसा दाहार लाना थांनाया नोंना बिदि खामानिसो मावनो लांदोंमोन आरोना नोङो फैसाखौ नोंलाय माथो जोमैखौसो लायनो होननानै थांदोंमोनलाय ओमफ्राय सोर एफा फाथं-थं गानलायलायनाय हारसा हिनजावखौसो लाना फैखो सोर बेलाय माबालै दरे जोमैया आंजों फैयासैब्रा ओमफ्राय एनेव गैया तेनेव गैया आङो बेखौनो लाना फैगारबाय माबायदि लोगो मोना नोंलाय बे सिख्लाखौलाय गोबां काहानि बेखौ मोननायनिबो उनाव खोन्थाजोबसिगोन दे दा बे सेरिया मेंनानै फैदों बेखौ न'आव लांग्रोनि अलंबार नोंनि बेसेरि ना सेसेरि आं बेखौ बुजिला हरदो आंनि फैसाया दरे औ आं नोंसानि न'आवनो थांनो नागिरखादोंमोन फैसाखौ लायनो हरदो फैसाया दरे आं न'आवनो सौहैयाखै तामिलनाडुनिफ्राय फैदोंल' बे लामायावलाय आं बबेनि फैसा मोननानै नोंनो होनांगौ जाखो साननैसो नेबावदो आरो एसेबां बिदि हांखुर जानो नाङा ना आं सुदसो लाखादों माथो जेसेबांखि गोबाव जाया मानो नों सुदखौ मोनबाय थागोन ना दायो गैया आं हले जेबो मिथिया आंनो बे दाननि लास्ट तारिखआवनो नांगौ गोमथा थैदो जोंहाबो न'आव थांनोसै बिसोरनि न'आव थांथोंसै दे अलंबार थांदो दे তই যাবি দেই মই পিছত লগ ধৰিম হ'ব দিয়ক আহা মই তোমাক ঘৰলৈ যাম ইটোৱে হয় মোৰ ঘৰ আচ্ছা ঘৰৰ মানুহখিনি ক'ত গ'লে আছে ৰ মই মাতিম তুমি ইয়াত বহাচোন अलंबार बेलाय सोर सिख्ला जाखो अ सोरांस्रि आलासिखौ जिरायनो होग्रोलाय दे नों जिरायनो होदो नोंनि खाथियावनो जिरायग्राया दंखायो माथो তুমি বহাচোन आयु आथिं हेबलायलायना जिरायो आलासियाबो गोदान मानसिनालाय बे जेबो मिथिया अलंबार ओमफ्राय जों नोंखौ जोमैखौसो लायनो थांदोंमोन होनना खोनादोंमोन माथो औ लायनो थांदोंमोन आं जोमैखौ लायनो थांदोंमोन जोमैखौ मोनबोआसै बेखौनो आं लाबोबाय मा होनदों आयै आं नोंनो बिहामजो गोदान लाबोबाय ए बे जोमैखौ लायनो थांदों होननाया बे जोमैखौनो लाना फैफिनबाय नामा जोमै नङा आयै हनै बिथिं नाहरलाय आयु मा धरनि हिनजाव बेलाय हा मानसियालाय थै गैयैथां माथां मा फुरगेव गेव नेपालिसो जाखो ना बर'सो जाखो ना मा जाखो आयै अखमिया हाब मारै जागोन बे अखमिया हिनजावालाय ओमफ्राय मा आथिं हेबलायलायनाय जिरायखो ओइ फरितो नामा কোন হয় মোক চিনাকি দিয়া মোৰ মা আৰু বৌ অ মা হয় নেকি মইতো নাজানো নহয় हारसा हिनजावसो लाबोबाय बर' हिनजाव नागिरना मोनासै नोङो आयै समायना नुनायखायनो लाना फैगारबाय आं मानसिखौथ' एसे मोजांखौनो नुदों आङो जोमैनिख्रुइ साबसिन नुदों आङो दे लाबोबाय नालाय लाबोबाय माथो आरो मोजाङैल' मिलायना जाबानो जाबाय आंजों ओमफ्राय आफा माबायदिथो लोगो मोनलाया नोंलाय माबायदिथो लोगो मोनलायनानै लानानै फैखो नोंलाय आयै
जों जेब्ला तामिलनाडुनिफ्राय न' फारसे गिदिंफिनो बै समाव बियो हारसिं जिरायनानै दङमोन। ओमफ्राय आंबो समायना नुनायखायनो थांनानै सोंहैबाय, रायलायबाय। ओमफ्राय बिदिनो आंनि हिन्जाव जानो हागोन ना हाया बेफोरखौ डाइरेक्ट सोंना लास्राबाय आं। बिनि उनाव बेबो हागोन होनबाय नालाय लानानैनो फैस्राबाय आं। हर साइड होलाय साइड हो। सुवाली थुर नाम थुखि। ओइ आयै बुवारि होनब्रा बुवारि। आंबो नाजाने बुवारी তোৰ নামটো কি? চাগৈ আপুনি অসমীয়া ভাষাটো ইমান ভালকে নাজানে ন? মা মোৰ নাম কৰিশ্মা। ओइ सोरांस्रि जोबोद समायनाथारना आंजों मिलायफ्लेखादोंना? आंलाय मा मिथिगौसै। सोरांस्रिया मा जाखो? मानो बिदि बोराबनासो थांखो बेलाय? खुसि नङा नामा बियो? बुवारी फाल जोबोद फालथार। तुमार नामथु जोबोद फाल। आयै नोंनि रायलायनाया एसेबो जाथाराखै। दे आयै उनाव रायलायबाय थादो। बे सिरियाल गोजाननिफ्राय मेंनानै फैदों एसे रेस्ट लाथोंसै। दे आफा दे थां रुमाव लानानै थां। आहा करिश्मा मासे अन्थाव बाथावहाय, मासे समायना रमायना। आयै गुफुरफुर गावरांदां गोजौ बालेंलें जानजि सेरेरे मासे समायना। आयै आंनि बिहामजो जानो गोनां। आयै मासे समायना रमायना। सोरांस्रिया बे सानैसो गाव हारसिंखायनो खर'आ देरदोंमोन ना बिनि? महारानि बायदि खिन्थिनो नागिरदोंमोन ना? जुदा जानो नागिरदोंमोन ना? जाबा जाथोंसै आपत्ति गैला। आंहा समायना रमायना दाउदै बायदि बिहामजो फैखाबाय। इसानि न'आ बेनोना? सोर जाखोमोनथाय? आंथ' नोंखौ सिनायासै। आंखौ सिनायखानाय नङा। ओहो बाबु सिनायासै नोंखौ। ओमफ्राय सोरखौथो नांगौमोन नोंनो? जानांगौ इसाया गासै खोथाखौबो न'आव खोन्थाजोबखाबाय। आं दायो मा होननानै गावखौ सिनायथि होबावनो? इसानि जानो गोनां हौवा। मा होनखो नों बाबु? इसानि जानो गोनां हौवा? दाबा सोर सासेया जाखो? डक्टरा ना बै इसा गाव बुंनाया? इसाया खोन्थादोंमोन ना आंनि सोमोन्दै? ना खोन्थायाखै? इसाया दे आंजों हाबा जानो खोथा होदोंमोन, आंनिफ्राय थाखा लानानै फैदोंमोन। नों आं सिनायबाय मोनथिबाय। इसाया आंनो गासै खोथाखौनो खोन्थाजोबदों। बाबु आं इसानि आबै। नों इसानि आबै? औ बाबु आं इसानि आबै। इसाया गासै खोथाखौबो आंनो खोन्थाजोबखाबाय। आं इसाखौ लांनो फैबाय। आं इसाखौ दानो लानानै थांनोसै। दे बाबु दे नों बेयाव जिरायथ'। दे नों जिरायथ'। आं फैगासिनो र'। आं इसाखौ लानानै फैगासिनो। जागोन दे। आंनि मामा बाबायालाय मानोथो एसेबां बिदि बुजिनो रोङै जाखो? आं मामानो खोन्थाखाबाय डक्टरनि आखलखौ आं माबायदि नुबोदों। एसेबां अभद्र बे डक्टरनि आखला। थेवबो मामा बाबा मोना बे डक्टरखौ मोजां नुदों। आंखौ मानो बिनोसो हरथाबनो नागिरखो? आं नुवालासे जुदिव आं थांथारनो गोनांमोनब्लाबो आं गनायगौमोन। नाथाय आंनि मेगनजोंनो नुथारबाय आङो बे डक्टरनि गाज्रि आखलखौ। अब्लालाय आं बेजों माबोरै थांनो देलाय? फरायनायनि फारसेबोथ' जाखायासै। फरायनायाबोथ' बरबाद जाखाबाय। आरोबाव जिउआबो बरबाद थांसिगोन बायदिसो मोनबाय आङो। बेसेरा आं जाय सेंग्रानो खोथा होदोंमोन बियो खमबा नेनानै दङ बे अन्थाव बाथावनो। दा बिनि खाथियाव आङो मा महरै नुजाहैबावनो? नुजाहैनोबो गोहो बोलो गैला, साहस गैला आंहा। मा रावजों रायलायहैबावनो? आंखौथ' बियो थगायसुलिसो सानखाथारसिगोन। बियो आंखौ थगायसुलि सानोब्लाबो सानथोंसै। नाथाय आंथ' थगायसुलि नङामोन। आंथ' बिखौ थगायनो होननानै सानाखैमोन। आं सैथोयैनो मावदोंमोन। नाथाय बिदिनो जेंना जेंसि जागोन आंनि जिउआव आंथ' बेखौ मिथियामोन। बियो आंखौ थगायसुलि सानोब्लाबो सानथोंसै, नाथाय सैथोआ बेयाव दङ। थेवबो
थेवबो आं बे डक्टरजों हाबा जाया। बिमा बिफाया आंखौ रायथों बुथों बुथारथों, थेवबो आं हाबा जाया। आबै इसा, आबै इसा, आबै नों बेयाव मा खालामबाय दङ? फै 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 जल्दि फै। बबेयावथो थांनो? मानो आबै? आबै बेफोरखौ सोंबाय थानायनि सम गैला, फैदो आबै फैदो जल्दि। आं जेरावबो थांनो गोसो गैया जादों आबै। आं मामा बाबाखौनो जोबोद रागा जोंगासिनो। आं बुंगासेयावबो मानो बिसोरो फोथायला। आंनि मेगनजों आं डक्टरनि आखलखौ गाज्रि नुबोथारबाय। अब्ला आं बे डक्टरजों माबायदि हाबा जानो देलाय आबै? मामा बाबाया आंखौ दुखु मोनथों, बोराबथों। नांगौबा बिसोरनि बिरुद्ध आं जागोन, थेवबो आं डक्टरजों हाबा जाथारा। आबै बिनिखायनोथ' आं नोंखौ बासायनो नागिरदों आबै। नोंनि नोमा नोम्फाया जागथाग। आं नोंखौ नों उन्दैनिफ्रायनो नोंखौ बानाय खांनाय फेदेरनाय आं मोनबोदों आबै। आं नोंनि गासिबो खोथाखौनो मानियो। नों आंनो माब्लाबाबो मिसा खोथा बुङाथ' आबै। नोंनि बुंनायखौ आं गासैखौबो फोथायजोबनायखायनोथ' आं नोंखौ दिनै बासायनो नागिरदों। फै आबै फै। आबै नों बेफोरखौ मा बुंदों? फैदोहाय जाम्बि। नों फैसा लायनाय सेंग्राया जाहानाव दंफैयो, नोंखौ लांफैदो। रावबो नुवाखै, फै नोंखौ सिरि सिरि हरख्लानोसै आं। मा होनदों नों आबै? बे सेंग्राया जोंहानाव फैदों? औ आबै फैदो फैदो जल्दि फैदो। न'आवलाय रावबो गैया नामा? रावबो सासेबो नुजाफैयाखै माथो? आरो इसा बिबैयाबो बहा थांखो? आंखौलाय मानोथो हारसिं फज'नानै बहा थांखो बेलाय? बुंनाय लोगो लोगो नुजाफैगारबाय। ओइ आबौ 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 ओंखारदो जिरायनायनिफ्राय ओंखारदो। मा जाखो? माबोरै जोंहानि न'खौ मोनथिनानै जोंहानि न'आव फैखो बियो? मामा बाबाया नुबा मा जानांगौ दायो? आं बासायनो हागोन? इसा नोंनि खोथा होनाय बायदि आं नेदोंमोन, नों नुजाहैयासै। आंबो थानो हायासै, बेनिखायनो आङो नोंनि न'खौ सङै सङै फैथारबाय। आंखौ निमाहा होदो, आं नोंजों हाबा जानो हानाय नंला। आबै मानोथो बिदि बुंखो नोंलाय? आखाइया हमदो आरो खारलांदो बेनिफ्राय। उनाव मा जायो मा जाया बेखौ आं मोनथिसिगौ। थेवबो आं हले नोंखौ डक्टरनो हरनो गोसो गैया। थां आबै थां। नै आबौ खोनासंलाय। नै आबौ, आबै फिसाखौ नोंनो नांथारगौब्ला नों सिरि सिरि दाननो लानानै थांथारदोल' थां। आबै बेयो बेबायदिखौ हास्थाया। आं दाखालिनो बुंखांखाबाय बेखौ। आंखौ नांगौब्ला हाबा खालामदों होननानै। मालाय बियो गाजा गोमजासो हाबा खालामना लांनो नागिरदों। औ आबै, आंथ' इसाखौ गाजा गोमजा हाबा खालामना थांनोसो नागिरदों। हाबाया उनाव गाजा गोमजायानो जागोन। नों खालि लानानैल' थांग्रोदो थां। ओइ थौदो, आबैनि बुंनायानो जाथोंसै। आंखौ लानानैल' थौग्रोदो, नङाब्ला नोङो आंखौ मोननो हानाय नंला। मानो? मानो मुनो नों बेफोरखौ सोंबाय थानो नांला। नों आंखौ लानानैल' थौ। आं नोंनो उनाव गासैखौबो खोन्थाजोबसिगोन। आबै थादो। दे फिसा, आलो गोजोन संसारल' जानो हाथोंसै। थांदो आबै, न'आव मा जायो मा थायो बेफोरखौ सानबाय थानो नांला। आं दङ, थां। आबै नों आंखौ खबर लानो, आंखौ नायहैनोल' नों दा बावगार आबै। आं मिथिगौ मामा बाबायाथ' आंखौ दुखु मोनखासिगोन, आरो बिसोरो दुखुजों लोगोसे रागाबो जोंखासिगोन। बिसोरो आंखौ माब्लाबाबो फिसाजो महरै गनायनाय नंला, बेखौ आं मोजाङैनो मिथिगौ। नाथाय आबै नों हले आंखौ खबर लानो, नायहैनो दा बावगारथारसै आबै। थौदो। हरनायाथ' हरगोबाय, दा न'आव मा जायो नायनोसै।